हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गुड निउज शेयार खालामनो लानाय जादों। मिथिनानै मोनगोन जे पीएम किसाननि सायाव आपडेट गोदानानो जा एबा गोजामानो जा नोंथांमोना पीएम किसान दंमोन नोंथांमोननि थाखाय बे 18 जुननि 2024 बे समाव नोंथांमोनहा पीएम किसाननि 17 इनस्टलमेन्टखौ मोननो हानाय जाबाय। दायो गोबां नोंथांमोना 17 इनस्टलमेन्टखौ नेगासिनो दंमोन, खायसेफोरा खायसे मोनफेराखै आरो खायसे फैयै 17 इनस्टलमेन्टखौ नेनानै दंमोन। बिनिफ्राय जायफोरनाखि नेगासिनो दंमोन गोबाङानो गुबुन मोनसे समाव मोननाय जायाखैमोन बा मोनगासिनो थायोमोन नाथाय गेजेर ससेयाव स्टप जादोंमोन। बैफोरबायदि नोंथांमोना गोबां एकाउन्टनि प्रब्लेम बा KYC नांनानै थानाय नोंथांमोना बे समाव जायफोरनाखि KYC खौ नोंथांमोना बाय'मेट्रिक्सनि गेजेरजों कनफार्म खालामनानै लाफिननाय जादोंमोन। दायो नोंथांमोनहा बे समाव बे किस्तिखौ 17 इनस्टलमेन्टखौ मोननो हानाय जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजोंबो फोरमायहर जे नोंथांमोना मा प्रब्लेम फेस जानानै दंमोन। दायो जोङो खायसेया SMS मोननो हादों एबा खायसेया बे इनस्टलमेन्ट हाबनायनि जेबो SMS मोनाखै एबा एकाउन्टआव सोरनाबा हाबनानै थादों। बिनि गेजेरजों जोङो क्लियार खालामनानै लागोन जे जोङो जुदि SMS फैयाखैब्ला जोङो मोनदों एबा मोनाखै जों बेखौ माबोरैहाय मिथिनो हायो। बेनि गेजेरजोंबो जोङो मोनथिनानै मोनगोन एबा बे भिडिअनि गेजेरजों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे चेनेलखौ दंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनाव अल नटिफिकेशनाव क्लिक खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि माखासे गोदान इनफरमेशन एबा गोनांथि गोनां इनफरमेटिभ भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम गोख्रैनो सौहैयो। दायो जोङो 17 इनस्टलमेन्ट गोदान आरो गोजाम गासैबो केन्डिडेट्सफोरानो दायो मोननाय जादों बे समाव आरो खायसेया माबा मोनसे एकाउन्टनि प्रब्लेमनि थाखाय मोनाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन। बिनिफ्राय जोङो मोनसे अफिसियेल आपडेट जा चिफ मिनिस्टारनि टुइट खालामनाय जों बेहायबो नायगोन, बेखौबो जों प्रुफ हिसाबै नायगोन आरो नोंथांमोना जायफोरा SMS मोनदों नोंथांमोना मिथिखाबाय आरो जायफोरहा SMS हाबाखै कनफिउज जानानै दं जे एकाउन्टआव हाबदों एबा हाबाखै जायनाखि 17 इनस्टलमेन्ट पीएम किसान बिनि सायाव आरो गोबाङानो 2000 खरै हाबदों बे किस्ति हिसाबै। बिनिफ्राय नोंथांमोनहा खायसेना माने 6000 सोरनाबा 4000बो हाबदों जायनाखि नोंथांमोना गेजेर ससेयाव स्टप जानानै थांदोंमोन आरो बैफोर माखासे इनस्टलमेन्टफोरखौ मोनाखैमोन। दायो बेनो एड जानानै नोंथांमोना खायसेनाव 6000 सोरनावबा 4000बो मोनदों। बेनिफ्राय खायसे रेगुलारफोरा माने 2000खौनो मोननो हानाय जादों। एबा जोंनि भारतबर्षनि गासै अल इन्डिया फार्मार्सफोरा बेवहाय 9.26 crore किसानफोरा एबा फार्मार्सफोरा मोननो हानाय जादों। 20,000 crore रां बिथांमोनहा जगायनानै होनाय जाबाय। दायो जोङो स्टेट हिसाबै जोंहा एसेबाबो हाबनाया लेट जायो आरोना, बेहाय मोनफ्रोमबो स्टेटआवनो बिथांमोना माने ट्रेन्सफार खालामहरनाय जायो नालाय, बेनिखायनो नोंथांमोना एसे एनै माखासे लेटबो जा। दानिया जोङो नायगोन आसामनिफ्राय जों बेसेबां फार्मार्सफोरा बेखौ मोननो हानाय जादों एबा बेसेबां रां बेसेबां बाजेटआव जोङो बे एक्सपेन्सखौ मोननो हानाय जादों एबा बे खरसासिम बिथांमोना खालामनाय जादों जों बेखौ नायगोन। बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा एबा CM बिथांनि टुइट खालामनायखौ जों बेवहाय नायगोन। बेवहाय 350 crore बेवहाय ट्रेन्सफार खालामनानै 18 जुनाव बिथांमोना 18 जुनाव ट्रेन्सफार खालामबाय 350 crore आरो 17.5 लाख फार्मार्सफोरा आसामनिफ्राय माने मोननो हानाय जादों बे पीएम किसाननि 17 इनस्टलमेन्टखौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जायफोरनाखि SMSनि गेजेरजों मोननाय जायाखैमोन बेनि खौरांखौ, अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा गुगोलनि गेजेरजोंबो मोनसे नायनायनि राहा दङ। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांनो हागोन एबा बुजिनानै लानो हानाय जागोन। जोङो बेखौ चेक खालामनानै नायनो थाखाय गावनि एकाउन्टखौ चेक खालामनो थाखाय जोङो बेवहाय जायखिजाया मोनसे ब्राउजार लागोन। बिनिफ्राय जोङो PFMS बेबायदि टाइप खालामनानै जोङो सार्च खालामनानै होदो नोंथांमोना। बेनिफ्राय सार्च खालामनानै जों गाहायाव मोनसे लिंक मोनदों, बे लिंकआव क्लिक खालामनानै होगोन। जोङो बेहाय क्लिक खालामोबा जों बेबायदि नुनो मोननाय जायो। बेयो जाबाय मोनसे फाइनेन्सियेल मेनेजमेन्ट सिस्टेम, बे मोनसे साइट, बे अफिसियेल साइट। बेनिफ्राय जोङो जिखुनु जा नोंथाङा जायखिजाया स्किम्सनि बागै मोननो गोनां रांफोरखौ जों बेहाय चेक खालामनानै नायनो हानाय जायो। नोंथांमोनहा बेवहाय राइट टप कर्नार साइडजों 3 बार्स नुनो मोनदोंना, 3 लाइन नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो बे साइडआव सफैयोब्ला। बेनिफ्राय नोंथाङा गोजौ फारसे लेफ्ट साइडजों नोंथांमोनहा नुनो मोनफिनगोन जे बेवहाय नुनो मोनो रेजिस्ट्रेशन्स बा पेमेन्ट स्टेटास, बेनिफ्राय सार्च बेंक स्किम्स बा अर्डार्स सार्कुलार्स बेफोरबायदि गोबांथार अपसन्स नोंथाङा नुनो मोननाय जादों। अब्ला नोंथाङा पेमेन्ट स्टेटास जों बेहाय क्लिक खालामनानै होगोन। दायो जों
पेमेन्ट स्टेटासाव क्लिक खालामोबा आरोबाव गोबांथार नोंथाङा अपशन्स नुनो मोननाय जादों। बेवहाय एमजेन रिगा एफटिअ प्रसेस, बेनिफ्राय एक्सटार्नेल सिस्टेम एफटिअ, बेनिफ्राय नो इउर पेमेन्ट बेफोरबायदि गोबांथार नुनो मोनदों। ट्रेक एनएसपि पेमेन्ट नोंथांमोना स्कलारशिप पर्टेल बा स्कलारशिपआव नोंथांमोना माबायदि स्टेटासाव दङ, फैसा हाबदों एबा हाबाखै बेखौबो जोङो ट्रेक एनएसपि पेमेन्ट्स बेहाय जोङो थांनानै नायनो हायो। बेनिफ्राय डिबिटि स्टेटास ट्रेकार बेहायबो जोङो नायनो हानाय जायो। बेवहाय नोंथाङा जिखुनु जा मोनसे नोंथाङा जायखिजाया स्किम्सनि बागै बा बबेबा मोनसे बेनिफिट जानांगौबा डिबिटि टाइपआवनो जा मायानो जा नोंथांमोना एकाउन्टआव क्रेडिट जानांगौब्लानो जों बेनि गेजेरजों चेक खालामनानै नायनो हानाय जायो। जोङो जायखिजाया मोनसे प्रसेस जों नायग्रोगोन दायो। बेवहाय नो इउर पेमेन्ट्स नोंथाङा बेजोंबो नायनो हानाय जायो। गाहायाव डिबिटि स्टेटास ट्रेकार जों बेहायबो नायनो हागोन। जों बेखौ नायग्रोनोसै फार्स्ट टाइम। दायो नोंथाङा इन्टारफेसखौ बेबायदि मोननो हानाय जाबाय। अब्ला नोंथाङा मा खालामनांगौ, बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों अपशन्सखौ केटेगरि बेवहाय सेलेक्ट खालामदो। नोंथाङा बबे मोनसे स्किमनिफ्राय बा बबे फान्डनिफ्राय नोंथाङा फैसा मोननांगौ, बा एनएसपिनिफ्राय ना पिएम किसाननिफ्राय ना एमजिएन रेगानिफ्राय ना गाहायाव नुनाय गासैबो बा पिएमएवाइनिफ्राय ना पिएमएमबिवाइ बेफोरनिफ्राय ना एफएमएस एनएचएम बा नेशनेल हेल्थ मिशन बेफोरनिफ्राय मोननांगौ नामा, बेफोरबायदि नोंथाङा सेलेक्ट खालामदो नोंथांनि गोनांथि एबा बबे फान्डनिफ्राय मोननांगौ। दायो जोङो मा खालामगोन, बेवहाय पिएम किसान हिसाबै जों नायगोन नालाय बेखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय बेहाय अपसना सोलायगोन आरोना, इन्टारफेसा एसे बिनि अपसन्सफ्रा फैगोन। बेवहाय प्रसेसिं जादों। अब्ला नोंथाङा बियो जोङो मोननो गोनाङा जाहैबाय डिबिटि टाइपआव जों मोननांगौ नालाय बेखौ जोङो सेलेक्ट खालामनो हायो आरोना। बेहाय जों क्लिक खालामगोन डिबिटि स्टेटास हिसाबै। बिनिफ्राय दानिया नोंथाङा बेवहाय मोनसे एप्लिकेसन आइडि थायो नङा होमबा, एप्लाइ खालामनायनि नोंथाङा एप्लिकेसन आइडिखौ टाइप खालाम बेहाय होनांगोन। नङाब्ला बेवहाय बेनिफिसारि कड जिखुनु जा मोननैजों मोनसे जोङो बेहाय होयोब्लानो जागोन। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय खेबसा नुनो मोनदों, बे खेबसाखौ जोङो बेहाय बहायगोन। जुदि नोंथाङा खेबसाखौ बेहाय क्लियार जायाखैब्ला नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै खेबसाखौ चेन्ज खालामनो हागोन। आरो नैबेहाय नुनो मोनदों नोंथांमोना मोनसे स्पिकार, बेहाय क्लिक खालामोबा स्पिच बेहाय बुंनाय जागोन, बेखौ नोंथाङा खोनासंनो हागोन जुदि सिनायाब्ला। बेनिफ्राय बेवहाय टाइप खालामनानै नोंथाङा बेवहाय सार्च खालामनानै होब्लानो नोंथांनि डिबिटि सिस्टेम्स बिनि स्टेटासखौ नोंथांमोना एकाउन्टजों लोगोसे क्रेडिट जानाय मोनसे रेकर्डखौ बेवहाय नोंथाङा मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय बिनि अनगायैबो जोङो चेक खालामनाय गुबुन मोनसे राहायानो जाहैबाय मा, जों बेयाव फैफिनसिगोन। बिनिफ्राय जोङो मा खालामगोन, दायो जोङो बेक फैफिनबाय। बेक फैफिननानै जों सिगांनि बायदि मोनसे सेलेक्ट खालामनोसै पेमेन्ट स्टेटास। जों बेयाव क्लिक खालामोबा गोबांथार अपसन जों नुनो मोनफिनलायबाय नङा होमबा। दानिया जोङो बेवहाय मा नायगोन, जोङो नो इउर पेमेन्ट जों बेनि गेजेरजों नायगोन। दायो जों बेयाव क्लिक खालामबाय। जों बेनि गेजेरजोंबो गासैबो डाटाखौनो जों मोननो हायो। पिडिएफ फाइलखौनो नोंथाङा बेवहाय डाउनलड खालामनानै नायजोबनो हानाय जायो। जोङो बे इन्टारफेसाव जों मोनफैबाय। नाय नो इउर पेमेन्ट बे मोनसे जोङो अपसनाव फैदों। दायो नाय बेवहाय फैबाय जों दानिया, एबा गुबुन मोनसे फर्मुलाजों जों नायनोसैलाय दानिया। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नोंथांनि बेंकनि नामा जेरै दं एरै बेवहाय नोंथाङा टाइप खालाम, एबा नोंथाङा ससे टाइप खालामोबा बेवहाय नामा जाखांफैगोन। अब्ला नोंथाङा कारेक्ट नोंथांनि बेंकनि नेम एबा स्पेलिंखौ नोंथाङा सेलेक्ट खालामगोन। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होगोन। लोगोसे आरोबाव खनसे फिन बेवहाय कनफार्म हिसाबै बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ होबावगोन। बेनिफ्राय नोंथाङा जेरैबायदि नुनो मोनदों मोनसे केपसा कड, बे केपसाखौ गाहायाव नोंथाङा नुनो मोनदों बेहाय वार्ड भेरिफिकेसन होननाय बे बक्सआव, बे टेक्स्ट बक्सआव नोंथाङा टाइप खालामगोन केपसाखौ। बिनिफ्राय नोंथाङा मोनसे अटिपि अपसन नुनो मोनदों, सेन्ड अटिपि अन रेजिस्टार मबाइल नाम्बार। नोंथांनि मबाइल नाम्बार एकाउन्टजों जानाखि रेजिस्टार बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन। अटिपि थांखाङोबा अटिपिखौ होनांगोन। अटिपि होखांनानै आरो नोंथाङा खनसे क्लिक खालामबावनांगोन आरोना, मोनसे भेलिडेट बेहाय क्लिक खालामोब्लानो नोंथांनि क्रेडिट फाइला गासैबो फैगोन आरो नोंथाङा फाइलखौ डाउनलड खालामनानै नायनो हानायनिबो राहा दं। जोङो टाइप खालामबा बेबायदि नामा गासैबो फैखागोन आरोना। नोंथाङा नोंथांनि कारेक्ट नेमखौ, बेंकनि नेमखौ नोंथाङा सेलेक्ट खालामब्लानो जागोन। दायो आङो बेवहाय बेंकनि नाम, बेहाय एकाउन्ट नाम्बार, कनफार्म बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ आरोबाव फिन खनसेबाव, बिनिफ्राय खेबसाखौ आङो गासैबो बेवहाय टाइप खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों जे अटिपि, बेहाय अटिपि अपसन दङ, बेखौ जोङो क्लिक खालामनानै होनोसै। दायो अटिपिआबो फैबाय, जोङो बेखौ कपि खालामनानै लाबाय। कपि खालामखांनायनि उनाव जोङो बेवहाय अटिपि अपसन नुनो मोनदों, बेवहाय जोङो पेस्ट खालामसिगोन। दायो जोङो पेस्ट खालामबाय। पेस्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना भेरिफाइ अटिपि नोंथाङा अपसन नुनो मोननाय जादों। भेरिफाइ अटिपि, जुदि नोंथाङा माबा मोनसे मिस्टेक जादोंबा रिसेन्ट अटिपिआव क्लिक खालामनांगौ जायो। दायो आङो भेरिफाइ अटिपिआव जों क्लिक खालामबाय। दायो जोङो बेवहाय अटिपिखौ इन्टार खालामनानै
बेवहाय भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो जोबोर अखा हाबाय लोगोफोर माने आवाजआ बेवहाय प्रब्लेम जासिगोन खोनानायाव नोंथांमोना OTP खौ जोङो होनानै भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो जोङो बेबायदि मोनसे सार्ट नुनो मोनबाय बेवहाय गासैबो डिटेल्स नोंथांनि एकाउन्टखौ लानानै गासैबो बेवहाय फाइलानो नुजाफैगोन आरो माब्लानि समाव बेसेबां थाखा हाबदोंमोन मा फान्डनिफ्राय हाबदोंमोन MGN रेगायानो जा PM किसानानो जा जिखुनु जा गासैबो रिपर्टखौ टटेलि एनिफ्राय जेसिम जोबजासिम नोंथांमोना बेवहाय रिपर्टखौ मोनजोबगोन खुनु बेवहाय प्रब्लेम गैया जोबोद मोजाङै डिटेल्सै बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आरोना बेवहाय मानिफ्राय रां हाबदोंमोन गासैबो ट्रेन्जेक्सन डिटेल्सफोरखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हानाय जागोन थिग दायो बेबादिनो नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन जायफोरनाखि नोंथांमोनहा SMS नि गेजेरजों मोनाखै एबा PM किसाननि इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना खौरांखौ मोननाय जायाखै गावनि मबाइलनि गेजेरजों अब्ला नोंथांमोनहा मेसेजनि गेजेरजों मोनाखैब्ला बेबादि मोनसे स्टेपजों नायबानो जाबाय बेनिफ्राय जुदि नोंथाङा नोंथांनि बे PDF खौ मोजाङै नायजोबनो थाखाय डाउनलड खालामनोब्ला नैबेहाय डाउनलड अप्शन नुनो मोनदों बे डाउनलड अप्शनाव नोंथाङा क्लिक खालामब्लानो नोंथाङा बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन दायो बे डाउनलडआव क्लिक खालामनानै होबाय दायो जोङो डाउनलड खालामनानै लानोसै बेवहाय नायदो बाहाय गासैबो जोबोद मोजाङै डिटेल्सै बेवहाय बेसेबां तारिखआव हाबदों बेसेबां एमाउन्ट गासै डिटेल्सआनो बेवहाय हाबनानै थाजोबगोन बे PDF नि गेजेरजों नोंथांमोना गोसोबादि बेवहाय नायनो हानाय जागोन आरो फारि अब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि PM किसाननि सायाव माबाफोर प्रब्लेमफोर जादोंबा एबा नोंथाङा एकाउन्टनि बेलेन्सखौ जुदि मिन्थियाखैब्ला बा हाबनायनि नोंथाङा जेबो मेसेज मोनाखैब्ला बेबादि मोनसे प्रसेसनि गेजेरजों नायनानै लाब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना निस्सय बे भिडिअनि गेजेरजों बुजिबाय एबा नोंथांमोना एसेब्लाबो हेल्प मोनबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिन